खुलुमबाय बयनिबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ दिनै आं आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोराव सेबखांजानाय गाहाय रादाबफोरखौ फरायथिनानै खोनासंहोनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव गसंदों नुजाथिदों। गिबियावनो आङो सानसेयारि बड'लेण्ड इंखंखौ दैखांनानै लादों। बाहाय दङ गिबियाव जे लाइलापुराव दाङाबाजि आसाम पुलिस गावथारग्रा दुथांनि खर'आव 5 लाख बान्था। सोर गावथारदोंमोन आसाम पुलिस 6 जनखौ बिसोरनि खर'नि बेसेनखौ 5 लाख बान्था होदों। दाने सोर मानसिया गावथारनाय बेखौ खोन्थानो हायोब्ला खोन्थाग्राया 5 लाख मोनगोन। बेनिफ्राय सा सानजा रायजोआरि सिमानि जेंनाखौ सावरायनायनि गेजेरजों बोस्रांनानै गुलि बारुदजों नङा, प्रमद बर'आ बे खोथाखौ बुंदों। गुलि बारुदजों नङा, सावरायलायनायनि गेजेरजोंसो बे जानो हायो। बेनिफ्राय जादों आसाम पुलिसखौ बुथारनो हुमखि होनाय खैफोदाव मिजोरामनि MP। बियो हुमखि होदों मिजोरामनि सासे मेम्बार अफ पार्लियामेन्टआ। दा बेखौ आसाम पुलिसा दिल्लीयाव थांनानै नागिरहैदों। खैफोदाव गोग्लैदों बे दा खोथाखौ खुगा दं होननानै जेरै मेरै बुंजालाबाया। बेनिफ्राय मोनसेया जाबाय मा, मिजोरामनि सीमा जेंनाखौ लानानै आसाम सोरखारा गोजौसिन बिजिरसालियाव PIL होगोन। रन्जित दासआ बे खोथाखौ बुंदों। PIL दाखिल खालामगोन सुप्रिम कर्टआव। बेनिफ्राय जाबाय उफ्रा बिसायख'थियाव BTCनि मोन्नैबो बियाबाव BJPआ गोख्रोङै बाहागो लागोन। रन्जित दास। बेनिफ्राय मोनसेया जाबाय मा, आसाम मिजोराम आरो मिरु सोरखारजों 3 खनायारि सावरायमेलखौ दोनथ'बाय। बिनि उननि रादाबा जाबाय दावबायसा बर'आ लामा बानायनायनि गाहाय खुन्थिया गायसनदों। बियो भेरगाव। बेनिफ्राय रादाब दङ आसामाव पुलिसा सन्देह खालामजाथाव 54 ग्राम हेर'इनजों लोगोसे 6 सुबुंफोरखौ हमदों। बेनिफ्राय सासे उन्दै गथ'साया जिनाहारि खालामनो नाजानाय जाथायावनो थैदों। बेनिफ्राय गंसे ट्राक गारिया गंसे बाइकजों सौग्रावदों। बेखिनियानो रादाबा इंखं रादाब बिलाइनिफ्राय। जों दाना अपलोडेड रादाब बिलाइखौ दैखांनानै लादों। बेहाय जाबाय मोनसे दुखुनांथाव खबर। सासे जोबोर गोरों आरो फरायसोमग्रा आइजो अनिमा गुह, डक्टर अनिमा गुह, बिथाङा आरो गैलिया। लेखिका डक्टर अनिमा गुहर बियो बिथाङा मैया थैलांबाय। আজি এখন খেলৰ জয়ে সলনি কৰিব পাৰে 12মুখীয়া গাঁৱৰ ৰূপ। लाभलिनानि खोथा। दिनै मोनसे खेला दङ लाभलिनाया। बेहाय जुदि बे देरहानो हायोब्ला बेयो बान्थाखौ मोनसिगोन। बेनिफ्राय 6 সমষ্টিৰ উপনিৰ্বাচনৰ বাবে হাজু শাসক দল। 5 সমষ্টিৰ বিজেপি প্ৰাৰ্থী এখন UPPLলৈ বিৰোধী বিধায়ক যোগদানেৰে নিজাকৈ সংখ্যাগৰিষ্ঠতা অৰ্জনৰ অংক। যে BJPआ मा नाजादों, गावसोर गोजा एबसुलेट मेजरिटी जानाय। दा फैगौ जि उफेरा बिसायख'थि बेहाय UPPLनो गंसे सीट नागारनो राजि दङ इसोरो। दा बेखायनो बुंदों जे 61 आसन दखलनि लक्ष्य BJPर। दा 60 मोनना दा 64 खालामनो बोरै हागोन बिनि नाजानायाव दङ।
इनिफ्राय जाबाय चिकित्सा बिज्ञाনৰ पाठ्यक्रমৰ 27% আসন সংৰক্ষণ OBCৰ বাবে मेडिकल साइन्सआव मेडिकल साइन्स जि बा मेडिकलनि स्टाडि बेहाय मुं थिसननायाव 22% OBCनि थाखाय रिजार्व खालामगोन। बेनिफ्राय विश्वर सक्रिय राजनीतिকৰ শীৰ্ষত प्रधानमंत्री मोदी द्वितीय स्थानतহে बाइडेन जो बाइडेना नैथि जायगायावसै सेथियाव नरेंद्र मोदी बयनिख्रुइबो गोख्रोंसिन राजखान्थिगिरि एक्टिव राजखान्थिगिरि हिसाबै बिथाङा बिदि सिनाय जादों। बेनिफ्राय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा रादाब बे जाबाय फलाफलर पूर्बै मेट्रिक परीक्षार्थीर आत्महत्या मा जाहोनाव बियो गावखौनो फोथैनानै लाखो एख' बुंदिया मिथिदिया जे बियो मेट्रिक आनजादनि बिजाथिमोन नाथाय रिजाल्टआ दिनै होगोन बियो मैयानो थैनानै थांबाय। उत्तप्त मरान महाविद्यालय छात्र खेदेले अध्यक्ष जे मरान महाविद्यालया मरान कलेजा जोबोर दुंदुं हाव हाव जादों। दा डक्टर मिताली कौर होननाय सासे आइजो जायो साननैसो सिगां रादाब बिलाइयाव ओंखारदों सासे गथ'खौ खांनो लाबोनानै बे गथ'खौ बान्दाबादि बाहायनानै आरो बुग्लुं सुग्लुंबो खालामदों। बे सासे लेखा गोरों आइजो आरो बियो मरान कलेजनि प्रिन्सिपाल। दा बेखायनो कलेजनि फरायसाफोरा सुखुवाखै बेखौ होखारदों। बेनिफ्राय मोनसे जाबाय मानव सरबराह देशत तृतीय स्थाনত असम आर्थिक अनग्रसरताय कारण जे मानसि लांखारनाय बेलायाव आसामा सारा देशआव 3थि नम्बराव दङ आरो बिनि जाहोना जादों मा रांखान्थि गोग्लैसोनाय माने गोबाङानो गोरिब बे आरो बिनिफ्राय जाबाय मिजोरामर कलाशिब जिलार आरक्षी बिखायासह दण्डाधीशलै असम आरक्षीर समन आसाम पुलिसा कलाशिब जिल्लानि पुलिस बिफाननि जि मावगिरि इनिफ्राय मेजिस्ट्रेट बिसोरनो समन जारि खालामदों। मानो लाइलापुराव आसाम पुलिसखौ गावथारखो बे आरो मानो बिदि जानो मोनखो। बिनिफ्राय मोनसे जाबाय मा जनजातिकरण कमतापुर दाबित अटल आक्रासुआ बिराद होसिख्रावदों जे कमतापुर नांगौ आरो राजबंशीफोरखौ जनजाति खालामनांगौ। इनिफ्राय मोनसे जाबाय असम मिजोरामर हिमा समस्या समाधाনৰ दाबित CPIMমৰ সমদল महानगरी बृहस्पतिबारे ते थांनाय बिस्तिबार खालि माने मैया CPIM निफ्राय बै आसाम मिजोराम सीमा जेंनानि जे दाङाबाजि बिनि बेरेखायै बा बेखौ गोजोनै सुस्रांलायनायनि दाबियाव CPIMआ गुवाहाटीयाव मिছিল खालामदों। बिनिफ्राय मोनसे रादाब जाबाय जे सरकारि धনৰ एटकाव अपचय नकरिब गलाघाटत वित्तमन्त्री अजन्ता नेउग जोंनि फिनान्स मिनिस्टार आसामनि फिनान्स मिनिस्टार अजन्ता नेउग बायदेवा बुंदों जे सरकारि धोननि थाइसेबो थाखा ओरैनो आद्रि दाख्लाम खरसा दाख्लाम बे बिनिफ्राय मोनसे रादाब जाबाय बियो विश्वत एक सप्ताहत कर'नात 21% मृत्यु बृद्धि मा गिथाव बाथाव सारा मुलुगाव 21% बांदों कर'नाजों मानसि थैनायनि अनजिमाया जोबोद बारायदों। बेखायनो बयबो सांग्रां जानांगौ। बेनिफ्राय बुंदों मा फिलिपाइन्सर राष्ट्रपतिर हकियनि प्रतिषेधक नलोৱা व्यक्तिक घৰৰ बाहिरলৈ ওলাব দিয়া নহ'ব। फिलिपाइन्स हादोरगिरिनि वार्निं जे जाय मानसिया कर'नानि बा कभिडनि भेक्सिन लायाखै बेखौ न'निफ्राय ओंखारनो होनाय जानाय नङा
बिनिफ्राय जाबाय बिश्वत 24 घन्टात पुनर आक्रांत 6.57 लाख लक मृत्यु 10,096 जन बेसेबां बांदों जे 24 घन्टायाव सारा बुहुमाव कर'नाजों साग्लोबजानाय मानसिनि अनजिमाया बांदों 6.57 लाख आरो थैनाया 10,096 बिनिफ्राय नैबे सन्त्रासबादीर काखत थिय'दि इमराने कले तालिबानो हादरान नागरिक बे इमरान जे पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि बेनि खोथाखौ मा बुंबावगोन ओरैबा ओरै बे दा तालिबानजों एखे देखा देखि नुसारलायनाय लोगो जाबाय आगोलनिफ्राय सिङाव लोगो दंखायोमोन चीनजों लोगो जानानै तालिबानफोरखौ मदद खालामबाय थादोंमोन बियो बिनिफ्राय जाबाय मा सिनेमार हंलापे हिंसा सृष्टि नकरे आदालतर हका लाभ मिथुनर जे मिथुन चक्रवर्तीया बुंदों जे सिनेमानि डायलग बे डायलगा हिंसा सोमजिहोआ बेनिफ्राय 19,000 बिदिखिरि इन्डोनेसिया त्याग स्पेनत कभिडर पन्चम थौ बे इन्डोनेसिया नागारदों 19,000 दावबायारिफ्रा बिदेशी दावबायारिफ्रा बेनिफ्राय प्रात भ्रमणली जोआ नया दिखक द्रुतबेगी अटरे खुन्दामारी हत्या थानबाद चानचल्य सासे बिजितगिरि गाहाय बिजितगिरि बेखौ मर्निं वाक खालामनाय समाव फुङाव थाबायनाय समाव अट'जों सौख्लायनानै फुथारदों बे थांखिखा बेखौ थांखि लाखाबाय थादोंमोन बेनिफ्राय नियम लंघनर अभियोगत शिल्पा राजक 3 लाख टकार जरिमाना सेबिया नेम सिफायनायनि थाखाय शिल्पा शेट्टी आरो राज कुंद्राखौ 3 लाख जरिमाना फोनांदों बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय मा उत्तराखंडत बानत 80 गावरे जगाजग बिच्छिन्न राजस्थानत 1 आगस्टলৈকে प्रबल बृष्टिपातर हंखा उत्तराखंडआव मा जादों जे जोबोद अखा आरो हा गिसिखानाय 80 गामिया रावजोंबो जगाजग गैलिया थांलाय फैलाय खाबु गैलिया बेनिफ्राय बुंदों राजस्थानाव आगस्ट दाननि गिबि सप्तायाव जोबोर अखा हानायनि गिनांगौ दङ बेनिफ्राय जाबाय जे सूर्योदय देखते सूर्यास्त मेरिकमर बर्निल केरियार दुखुनांथाव जे जोंनि बक्सार मेरिकमा मैया जेनबाय मोनसे खेलायाव बे मोननै राउन्ड देरहादोंमोन मोननै राउन्ड देरहानानैबो बियो देरहाफुंनो हायाखिसै बेनिफ्राय अलिम्पिक स्वर्णजयी कोरियार आर्चार खरुवाई पुरुषर एककर प्रि क्वार्टर भारतर भारतनि अतनु होननाय जे बोरला गावग्रा बियो कोरियानि गल्ड मेडेलिस्टखौ फेजेननानै मैया आवगायनो हाबाय आरो गोबां गेलेबावनांगौ दङ बेनिफ्राय जाबाय मा आर्जेन्टिना खरुवाई क्वार्टार भारतीय पुरुष हकी दल भारतारि हौवाफोरनि जे हकी दोलो बियो मोजां रादाब जे क्वार्टाराव हाबहैबाय सोरखौ फेजेननानै आर्जेन्टिनाखौ फेजेननानै क्वार्टारनि उनाव सेमिफाइनालनि उनाव फाइनाल बा क्वार्टाराव देरहाबा माने एसे आसा दङ बेनिफ्राय अप्रतिरोध सिन्धु क्वार्टार फाइनालाव पिभि सिन्धुआ होबथा जानो हायि बादि रावबो बेखौ जेन हेंथा होबथानो हाला बियो दा प्रि क्वार्टार देरहानानै क्वार्टार फाइनालाव हाबहैबाय बेनो रादाबा अप्रतिरोधनिफ्राय जों दा असमिया प्रतिदिन होननायाव थांनोसै बेहाय दङ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীয়ে এগিঞ্চি মাটিও এৰি নিদিও বুলি দিয়া হুংকাৰক প্ৰত্যাহ্বান এইবাৰ ৰাতাবাৰী সীমান্তত দখল অভিযান
खोथा बुंनायफोराबो एसे सानै होयि बुङाब्ला जारला आसामनि गिबि मन्थ्रिया बे खोथाखौ बुंदों 1 इन्सिबो हा हगारा होननानै दा चेलेन्जआवनो आरो मिज'फोरा राताबारि होननाय ओनसोलाव हा दखल खालामहैदों बांकार पहरा सकि निर्माणारि मिजर रनसालि बेहाय राताबारियाव मा खालामदों बांकार बानायदों पहरा सकि बानायदों आरो दावहानि थाखाय जेन थागथियारि जानानै दङ बेनिफ्राय मोनसे रादाब नतुन शिक्षा नीतिर बर्षपूर्तित प्रधानमन्त्री मैया 29 जुलाइ थांनाय 2020 नि बे जुलाइ दानावनो 29 जुलाइयाव गोदान सोलोंथाइ बा NEP बेखौ चालु खालामदोंमोन दा बोसोरसे फुरा जाबाय मैया बिनि बर्षपूर्तियाव नरेन्द्र मोदिया हाजिर जादोंमोन नुजाथिदोंमोन आरो बाहाय बुंदों बे देशत 11टा आन्चलिक भाषात आरम्भ अभियान्त्रिक शिक्षा भारत हादराव मोन 11 आन्चलिक रावाव इन्जिनियारिं कलेजनि फोरोंथाया बा सोलोंथाया जागोन बेनिफ्राय गुवाहाटीत घेराव मिजोराम हाउस करीमगंजत मिज मुख्यमंत्री प्रतिकृति दा गुवाहाटीयाव जि मिजोराम भवन दङ बेखौ घेराव खालामदों आसामनि मानसिया बेनिफ्राय करीमगंजआव मिज'नि गिबि मन्थ्रिनि जराम थांगा आरो बिनि मुसुखा बानायनानै सावदों बेनिफ्राय जाबाय बनांचल बखबास करा बांलादेशिक साहित्य हाखित जिला दिबो बिसारिसे हिमंत बिश्वय मिज' फरायसा आफादनि आफादगिरिया मोनसे गोमोथाव बा सोमोनांथाव अजद होदों जे आसामनि गिबि मन्थ्रि हिमंत बिश्व शर्माया मिजोराम आसामनि सिमनायाव थानाय जे बांलादेशिफोर बिसोरनो मा होनो नागिरदों साहित्य शासन बा अट'नमास काउन्सिल होनो सिगांगासिनो दङ जानोबो हागौ आरो जायाबो जानो हागौ बे खोथाया जोङो संदाननांगोन बेनिफ्राय जोंहा दिल्लीर बागभबनाव हांहद भेनला भेनाक नापालि CIDआ नागिरदों केस होबाय नालाय भेनलाल भेनानि एगेन्स्टै बे जाबाय मिजोरामनि सासे MP बेनो आसामनि पुलिसफोरखौ गावथारजोबगोन फुथारजोबगोन इदि होननानै हुमखि होदोंमोन दा बेनि बेरेखायै केस होदों दा आसाम पुलिसाबो थांनानै नागिरहैदों मोनाखै खारखोमानानै दङ बेनिफ्राय ईशान उदय छात्रबृत्ति केलेंकारि न तथ्य फादिल धुबुरी कृषि महाविद्यालयर 97 फुवा शिक्षार्थीर नामत हरकाले बृहৎ परिमाणर धन धुबुरीयाव जे आबादारि कलेज दङ एग्रिकालचारेल कलेज बेहाय जौसानो होनदों 97 फरायसानि मुङै बे ईशान उदय छात्रबृत्तिखौ स्कलारशिपखौ ईशान उदय स्कलारशिपखौ बख'दों नाथाय बै 97 फरायसाया नंखाथारा नङानो फरायसायानो नङा बे आरो बिनि उनाव फैबाय त्रिपुरार स्थानीय खिल इन्डियारे সংঘর্ষ করিমগঞ্জত আশ্রয় গ্রহণ অসমলৈ পলায়ন মিজোরামৰ 1500 চৰাই শৰণাৰ্থী চৰাই होननाय जाथिनि मानसिया दा आसामाव खारनानै थाफैदों मिजोरामनिफ्राय बे मानसिफोरखौ त्रिपुरानि रियांफोरा होनदों आरो रियांफोरखौ होनदों ब्रुफोरखौ होनदों बे ब्रुआ माबालायनो अयथासार खालामदों बेनिफ्राय जाबाय मा ओबिसिर 27% EWSर 10% ओबिसिफोरनि थाखाय 27% आरो इकोनॉमिकली बैकवर्ड बे क्लासनि थाखाय 10% रिजार्व खालामदों मेडिकेल कलेजनि सीटखौ फरायसानि सीटखौ आरो बेनिफ्राय त्रिपुरात आटकाधीन प्रशाন্ত किशोरर 23 सतीर्थ बिना शर्ते जामिन आगरतला आदालतर दा
उफाय गैया ओरैनोथ' बाहाना खालामनानैसो हमखादोंमोन कभिडनि दहाय होनानै दा हगारनांबाय प्रशान्त किशोरनि लोगोफोरखौ गासै 23 बेनिफ्राय बे ममतानि रादाब लक्ष्य मोदी सरकाराव उৎखात मोदी सरकारखौ बोख्रांनायानो होख्लायनायानो थांखि बेनि थाखाय ममता बेनार्जीआ जावेद आख्तार बेनो मेथाइ रनसायनो बिबान होदों। बेनिफ्राय मोनसे जा पेगासास अभियोग मिथ्या प्रतिपन्न हब NSOर कार्यालय इजराइलर तालाशी इजराइल सोरखारा NSOनि मावख'आव तालाशी खालामदों पेगासासनि अजदखौ लानानै जोब्बाय। दानिया फैदिनि जोङो नियमिया बार्ता रादाब बिलाइयाव बेहाय दङ काटिगरार बिहार गरात काटिगरार बिरहांगारात पुनर मिज दुर्बृत्तर गुलिचालन काटिगरानि बिहार हांगरात होननायाव मुजफ्फरा आरोबाव गुलि गावदों आसामनि मानसिखौ दा बेखौ लानानै सिमनायाव आरोबाव गाज्रि थासारि जाफिनदों। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय ब्रुर आक्रमणत करिमगन्जर पाथारकान्दित आश्रय खह कस्क होननाय जाथिनि मानसिफोरा त्रिपुरानि ब्रु आसलते बिसोरो मिजोरामनि ब्रुफोरा मिजोरामावसो थायो बे ब्रुफोरा गाग्लोबदों कस्क होननाय जाथिखौ आरो बे गोबां मानसि पाथारकान्दियाव खारखुमानानै थाफैदों। प्रतिदिनाव बेखौ 1500 होननानै बुंदों। दा बेसेबां बेखौ मोजाङै बुंनो हानाय नङा। बेनिफ्राय जाबाय मा ट्विटार प्रधानमंत्री मोदीर अनुरागी 7 कोटी अतिक्रम नरेंद्र मोदीनि जे मोजां मोननाय मानसि साबजानाय मानसि बिनि अनजिमाया ट्विटाराव बेसेबां जाखो 7 कोटी जाबाय जो बाइडेननिख्रुइ बांसिन बे जाबाय। दानिया जोङो थांनोसै आमारकम होननाय रादाब बिलाइयाव बे आमारकमाव मोनसे रादाबा दङ मेरिकमर ऐतिहासिक बिदाय आजि लाभलिनार अग्नि परीक्षा मेरिकमा बिदाय लाबाय दा लाभलिनाया दङ बियो मा खालामनांगोन माने अग्नि परीक्षा बिराद मोनसे आनजाद लाभलिनानि थाखाय देरहानांगौथ' लाभलिनाया भारतनि मान सन्मान रैखा खालामनो हागोन बादि जों आसा खालामो। बेनिफ्राय मिज' हांहदक धरिबोलै गय अखम भवनाव बाहर आरक्षीरे पुलिसा मिज' भवनाव दिल्लीयाव थांदों। बेनिफ्राय बे बिसोर अखम भवनाव थाहैदों आरो मिज'रामनि बै भेन्नालाल भेनाक होननाय जि MP बेखौ हमनो नागिरदों। दा बियो खारखुमानानै दङ MPआ हिमन्त बिश्व मिज' छात्र भाबुकी राज्य जुरि खब हिमन्त बिश्व शर्माखौ सारा हिमन्त बिश्व शर्माखौ मिज' फरायसाफोरा हुमखि होदों आरो बिखौ लानानै जोबोद दावराव दावसि जादों मानो हुमखि होनो मोननांगौ बिदि आरो। बेनिफ्राय मोनसेया जाबाय मा मूल्य बृद्धियाव संहद चौहदत साइकेल सलाय रिपुनर समक रिपुन बराया साइकेल सलायनानै अदेबानि बे साइकेलाव बेनार बा पस्टारबो दङ बे पस्टार लगायनानै लानानै मोनसे समाव सानसुमा खुंगुर बसुमतारिया जेरै खालामदोंमोन बेबादि आरो रिपुन बरायाबो मैया बिदि खालामदों। बेसेनफोरनि दाम बांनायनि अजद खालामनानै बिनि बेरेखा खालामनानै बेनिफ्राय मोनसे रादाब जाबाय महानगरी 2 कोटी टकार हीरा चुरी धराव परिल जादुकर हीरा बायनो हीरा फाननो थांदोंमोन आरो ओइ जुवेलारिनि फटाहिल आम्बारिनि आरो बेनिफ्राय 2 कोटी रांनि आसेल हीराखौ खावनानै लाबोयो गाव नखल लांखानायखौ दोनबाय आरो आसेलखौ
लानानै फैबाय हमजाबायबो मानसिया बेनिफ्राय मोनसे मा खारुपेटियात राजपथर पराय मुखत हपादी किशोरक अपहरन सासे हौवासाखौ खारुपेटियायाव राजा लामानिफ्रायनो खुगायाव सफा होनानै लांखारदोंमोन बेनिफ्राय गुवाहाटी धनहन लुटकरी आरक्षीर जालत ड्राग आहक्त जुबक सासे ड्राग्स फाग्ला सेंग्रा बेयो गुवाहाटीयाव माने मानसिनि सना रुपा थाखा फैसा लुट खालामग्रा जादोंमोन दा हमजाबाय बेखिनियानोसै बेनिफ्राय जोङो थांदिनि जुग संख होननाय रादाब बिलाइयाव बेहाय दङ असम समस्याय भारतेर संगे सम्पर्क बिघ्नित हुमकी मिज छात्रदेर दा आसाम मिजोराम सिमनाखौ लानानै जि दाङाबाजि जादों गोजोनलायै जादों बेखौ लानानै मिज फरायसाया हुमकि होदों जे भारतजोंनो जे सोमोन्दो बे सोमोन्दोआ गाज्रि जानो हागौ मिजोरामनिया बे आरो बिसोरनि इंगितआ जाबाय चीन देशफोरजों बिदेशीजों थांगोन चाइनाफोरजों थांगोन बे रोखोमनि मैखोमै चाइना बेनिफ्राय काश्मीर থেকে सीआरपीएफের कमान्डो बाहिनी আসছে लाइलापुरे बै गुलि गावलायनाय बे जे लाइलापुर जायगा आसाम मिजोराम बर्डारनि मोनसे जायगा बेहाय काश्मीरनिफ्राय सीआरपीएफनि कमान्डो बाहिनीखौ लाबोनाय जादों बेबायदि दोनफैबाय आरो बेनिफ्राय जाबाय मा आतंकेर कोनो कारण नहीं सीमान्तबासीके अभय सिंहलेर अजित सिंहाला मा सिन्था गैया गिनांगौ गैया इदि होननानै बुंदों बेखे खोथा जायो गिनांगौआनो दङ आरो बेहाय बे गिनांगौ गैया होननानै बुंबा जागोन नामा रावबो थांनोनो हायाखै माबायाव सिमनायाव बेनिफ्राय जाबाय मा हारां महाले गुली करे टिपार आटकालो दुर्बृत्तरा आतंक सिंहाला जि बुंदों बे रोखा रोखा उल्था फोरमान जाबाय जे हारां होननायाव मा गुलि गावदों आसामनि मानसिखौ बेनिफ्राय जाबाय शांति फिरलै जम्मू काश्मीर के राज्यर मर्यादा भारतनि मिरु सरकारा बुंदों जे शांति फैबानो गोजोन फैबानो जम्मू काश्मीरनो राज्योनि हादोरसानि मर्यादाखौ होफिननाय जागोन बेनिफ्राय जाबाय मा जलपथ विच्छिन्न हाइलाकान्दिते मिस अर्थनैतिक अवरोध आरो जर्डार केंद्रीय स्वराष्ट्र मन्त्रके नालिश उद्विग्न मिजोरामेर बे माने दै लामा हा लामा गासिबो बन्द जलपथ विच्छिन्न हाइलाकान्दिते मिज अर्थनैतिक अवरोध आरो जर्डार जि इकोनमिक ब्लकेट मटर गारि थांनो होआ मिजोरामाव माल लांनो होआ नैबेयो गोख्रोङै सोलिगासिनो दङ बेखिनियानो जुग संखनिफ्राय दानिया असमिया खबर बेहाय दङ बे अग्रदूत प्रतिदिन नियमिया बार्तायाव थानाय रादाबानो दङ थेवबाबो नैबे रादाबखौ ओरै होदों सेमन आसाम मिजोरामक ढाल करि अखমৰ বিৰুদ্ধে নামি পৰিছে আন্তঃৰাষ্ট্ৰীয় চক্ৰ লাইলাপুৰ কাণ্ডৰ বিৰুদ্ধে মিজোৰামৰ সমৰ্থনত আমেৰিকায়ো দিলে মাত পূৰ্বতে হাতত অস্ত্ৰ তুলি লোৱাৰ অভিজ্ঞতাৰ কথা হোৱাৰে মুখ্যমন্ত্ৰী ৰাজহুৱাকে ভাবুকি দিলে স্বয়ং মিজো ছাত্ৰ নেতাই মিজোৰামৰ স্বয়ং ৰাজ্যসভাৰ সাংসদ ভানলাল ভেনাই সংসদ ভৱনৰ চৌহদতে অসম আৰক্ষীক গুলিয়াই মৰাৰ मुकुलि हुंकार दा आसामजों मिजोरामजों भारतनि हादोरसा बिसोर गंनैनि गेजेराव सिमनाखौ लानानै हाखौ लानानै नांलाय खमलाय जादों नाथाय बेहाय सोरनिबा बिदेशीनि आखाइबो फैबाय ओरैबादि रोखायै बुंबाय जे आमेरिकाया बेहाय माथो होदों
सायनाया होआखै नाथाय सिङाव थाथारगोन बियो बे आरो बेखायनो दा जोङो बयबो हंजमै जानाया गाहाम ओरैनो दावराव दावसि खालामलायबा बेखौ बे हुमखि होलायबाय थाबा सुग्लायनाया फैनाय नङा बेनिफ्राय जादों मा अखमक अस्थिर करार भयंकर ब्लुप्रिन्ट आसामखौ जोबोद गुलाय गुजाय उसाव बादाव गोजोननाय गैयै खालामनो नि मोनसे ब्लुप्रिन्ट खालामदों सोरबा मिज'ल' नङा गुबुन हादोरानो जानो हागौ ड्राग्स बार्मी सुपारी सरां गरुर बिरुद्धे हिमन्तर कठोर हवाटुई गाल हिमन्त बिश्व शर्माया ड्राग्सनि बेरेखा बार्मी सुपारीनि बेरेखा मोसौ लांखारनायनि बेरेखा खालामनायानो बेबादि जानायनि जाहोन होननानै बुंदों बेनिफ्राय लाइलापुर घटनात उद्विग्न नेस रक्ताक्त संघर्षक एकमुखे निन्दा लाइलापुरनि जि जाथाय बे जाथायखौ लानानै नेस नर्थ इस्ट स्टुडेन्ट अर्गेनाइजेशना जोबोद दुखु मोननाय फोरमायदों बेनिफ्राय बेहाय जि गुलि गावलायनाय जाबाय मानसि थैलायबाय आसाम पुलिस आरो गुबुन सिभिल मानसिबो बेखौ निन्दा होदों बेनिफ्राय मोनसे दङ शहीद नाजमुलर पत्नीर हातत 50 लाख खर चेक प्रदान मन्त्री डक्टर रनस पेगु सोलोंथाइ मन्त्री डक्टर रनस पेगुआ नाजमुल सहाउलिनि नाजमुल जायो लाइलापुराव मिज'फोरजों गावथार जादों बिनि बिधवा बिसिनि आखायाव 50 लाख रांनि चेक गथायनानै होदों मोजां खौरां बियो लोगो लोगो रांनि चेक होनाया बेनिफ्राय दानिया फैदिनि जोङो दैनिक जनमभूमियाव बेहाय আজি मेट्रिक काइली उच्चतर माध्यमिक चूड़ान्त परीक्षा दिनै मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होगोन गाबोन 31 तारिखै हायर सेकेन्डारिनि होगोन बे आरो बेनिफ्राय हिमान्तत उत्तेजना अब्याहत आसाम मिजोराम सिमनायाव काछारथिंजाय बेहाय दासिमबो गरमा गरमि जानानै दङ सिमना ओनसोलाव सुग्लायनाय गैया गोजोन गैया चतुर्थ गटत बिनियोग কৰিবলৈ আগবাঢ়ি অহা নাই কোনো প্ৰতিষ্ঠান नामरुप हासार कारखानायाव नामरुप हासार दारिमिनाव जे ब्रैथि गट दङ फोर्थ प्लान्ट होननानै बुङो बे फोर्थ प्लान्टआव सोसनगिरि थाखा बाहायगिरि नांगौ जानानै फैदों नाथाय रावबो इनभेस्टमेन्ट दाबो फैयाखै दा बन्दआनो जागोन नामा बेखौ गिदों आरो बेनिफ्राय जाबाय 6टा समष्टिर हब उपनिर्वाचन आसामाव मोनबा नङा मोनद' समष्टियाव उफेरा इलेक्शन जागोन एमएलए नि कांग्रेस आरो एआईडिएफ दुजन विधायके जग दिबो बीजेपी कांग्रेस आरो एआईडिएफ नि सानै जानाय फनि तालुकदार ओजोंहाय थावरानि सुशांत बिसोरो बीजेपीआव हाबसिगोन नालाय बे खोथाखौनो बुंदों होमबा बिसिनि समष्टियाबो आरो ओंखारबावनोसै गासै 6टा जानोसै नैबे बेनिफ्राय आर्सारित अतनु दास अन्तिम हल्लले बे अतनु दास होननाया बोरला गावनायाव जोबथा जि 16 बे रेंकआव थांनानै दं बे ग्रुपआव थांनानै मोनहैबाय आरो होमबा जोङो एसे आसा खालामनो हायो बिनि उनाव जों फैदिनि दैनिक अखम रादाब बिलाइयाव बेहाय दङ जे त्रिपाक्षिक সিদ্ধান্তই অসম মিজোরাম সংঘাত দূর করার আশা নাই যে 3 খনাयारि सावरायनाय
बेजों आसाम मिजोरामनि बे सिमना जेंनाया जोबनायनि आसा गैया बेखौ होनदों। केन्द्रर बाबै जटिलतार समस्या मिरुनि थाखाय बे मोनसे जोबोद चेलेन्ज माबोरैहाय गोजोनै सुस्रांनो हायो बेखौ साननांगौ। दा सानबाबो सानख'नो हायाखै। बिनिफ्राय जाबाय मा अखान्तिर आरत आपनार उच्चाकांक्षा अखमर मुख्यमंत्री बिरुद्धे मिज' छात्र नेतार बिखदगार। मिज' फरायसा आफादनि दैदेनगिरिया बुंदों हिमन्त बिश्व शर्माखौ सोंखारिदों नोङो हाइ एम्बिशियास उच्चाबिलाखि आरो बेनो नोंनि उच्चाकांक्षायानो नैबे लाइलाफोराव गोजोननाय गैयैनि जाहोना बे जानोबो हागौ। बेनिफ्राय काइलै अबखर लब एनसिसिर उत्तर पूब मंडल मुरब्बी मेजर जेनेरेल अनंत भुयाई। मेजर जेनेरेल अनंत भुया जाबाय एनसिसिनि सानजासा मंडलनि मुरब्बी। बेयो गाबोन मा जिरायसिगोन आरो दिनैनो बे रिजिगनेसन बियो मा रिटायार्ड जासिगोन आजिरा मोनसिगोन। बिनिफ्राय जाबाय সংশয় সম্ভাৱনাৰ মাজত টকিঅ'ত আজি লাভলিনাৰ মৰণপজ मेच दिनै लाभलिनाया गावनि थैथां गेलेनाय मोनसेयाव बाहागो लागोन। जों मिजिंथियो आनान गसाइनो आरज गाबो जाहाथे लाभलिनाया दिनैनि खेलायाव देरहानो हायो। ओमफ्राय मेरिकमनि खोथाखौ ओरै बुंदों दुटा राउन्डत जयलाभ करियो मेरिकमर बिदाय। मोननै राउन्डआव देरहादों मोनसिबाय नाथाय देरहाजोबजानो हायाखिसै। बेनोसै दैनिक अखमनिफ्राय रादाबा। बेनिफ्राय जोङो जोबथा रादाब बिलाइ माबायाव थांनोसै आसाम ट्रिबिउनाव। बेहाय दङ सेन्टार मास्ट प्ले प्रएक्टिभ रल टु सेटल एनि बर्डार इस्युज। एक्स डिजिपि सासे आजिरा मोननाय डिजिपिया आसामाव मावफेरदोंमोन बोधय। बे डिजिपिया बुंदों मिरु सोरखारा जोबोद मोजां बिबान रुजुमनांगोन बे एनि बर्डार नर्थ इस्ट हादरसाफोरनि गेजेराव थानाय जि बर्डार जेंना बेखौ सुस्रांनो थाखाय नङाबा खोथाया गाज्रि जागोन हालोदा थासारिया गाज्रि जागोन। रिजल्भ बाउन्डारि डिसप्युट्स उइथ सिनसियारिटि नेस' आर्चेस एनि स्टेट्स। नेस' नर्थ इस्ट स्टुडेन्टस अर्गेनाइजेसना खावलायदों सोरखारखौ जाहाथे बाउन्डारि नांलाय खमलायखौ गोजोनै सुस्रांलायो मोजाङै मोजां सुस्रांलायो। बिनिफ्राय मोनसे मा 3 आसाम टाइगार रिजार्भ्स इन सेलेक्ट लिस्ट। आसामनि जि 3 टाइगार प्रजेक्ट बा टाइगार रिजार्भ्स बेयो लिस्ट खालामजादों सेलेक्ट जादों। CAT इज एक्रेडिटेशन एनाउन्स अन ग्लबल टाइगार डे। मुलुगनां जे मुसानि सान फालिनाय बेहाय बे 3 रिजार्भ फरेस्टखौ टाइगार रिजार्भ फरेस्टखौ लिस्ट खालामदों आरो बाख्नायदों आरो मोनसे अनसुंथाइ हरगोन बेबादि जादों आरो। बेखिनियानोसै दिनैनि आसामनि गिबि सारनि रादाब बिलाइफोराव सेबखांजानाय गिबि जि गाहाय रादाबफोर बे रादाबफ्रा एसेयावनोसै। जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि गोरबो सिंनि मोजां मोननाय हामलायनाय आरो सिबिनायखौ बावनानै एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।